नै रायजोनि मन्दिरा नै नोंसा खुलुमदोंबा नै दिउरियाबो दङ बेहायनो रायजोनि मन्दिर नालाय ओरैनो फिसासानो थुलमुलनो हाग्रा जायगानि नालाय गैया नालाय नै इस्रा खुलुमखांबाय बाथौखौ देखायनोसै आङो नै बेनो बाथौआ फोजोंजोब्बाय जान्दिबो होयो नै सलार मोनसे मोनदों लाइट नै आरो बेहाय खुलुमफैनो फैबाय बाथौआव खुलुम दे खुलुम नै आर'जखौ देखायहैगोन आङो फारि फारिनो इउटुबारनि हिन्जावखौ नायथारनोसैबा नोंसोरो नै बेहायनो रानगोन नै बेनो जाबाय इउटुबारनि हिन्जावा रायजोआबो फिसासासो नालाय नै बे खादाखौ मानो थाखाय लादों रायजोफोर मिथिगौ दा माइ राननो लोखि लांनो हाग्राजोब ओरैबो सिगुन गायदों बिथिंबो फारि फारिनो बेफोराव रायजोफोरा रायजोनि हा नालाय सिगुन फुलि सब दंजोबो बेहाय बागाना एसे एसे देरहांबाय नै दल दामग्राफ्रा नै रायजोनि मा मा दङ देखायगोन आङो नै थिंख्लि माबा थालेर नै दिउरिनो दिनै जेबो मोनलोङानो जानो मोना गाइखेर लाबोदों बेखौनो दा लोंनांगौ बेहा नै बेनो जाहैबाय गायकआ आं दहायबो खोन्थाखादों रायजोफोरनो नै बेनो इउटुबारनि हिन्जावा नै बे सिफुं सुग्राया जोंना सारा एसेसो रायजोफोरा एसेसो नायनानै साबस्क्राइब खालायना हर बेसोरा दुखिया फिसाफोरखौ नै बे मन्दिरनिनो माबा फुजारि गाइखेर लोंना थानांगौ बेहा दिनै नै माइ राननो नागिरदों दासो लोखिखौ राननो नागिरदों बयबो धुप सावगासिनो दङ आलारि बाथि फोजोंगासिनो दङ जाय लाङो नै लारिनो एसे आन्दाज खालामनानै रानना होदो नै फुजारियानो रानसिगोन नै बेनो फार्स्ट जाथ्राया नै बे बिथांनोनो होनाय जाबाय एबारनि बिस्रानो फिसाजोआ धुपखाथि सावलायगासिनो दङ नै
Alat apa dia tuh dia? Kalau dia tuh, saya deh. Saya dia deh. Ini babi ini itu apa? Chị thì quật cút lọc cái tụ. Lari-lari. Kani ke kalang penting lah, harus jadi misalnya dia bilang. Dia hilang dia. Budung deh. Lolong pelong saya lang abi. Kali kelana no apa? Dia bilang kasih gula yang tabur. Karena tabur bilang kok. Biasanya lasin nih. Biasanya las. Iya, ada kedan ranah sini lagi lah. Kepin lang tuh ini fine. लोगोफोर अननाय दंबा जोंखौबो मारैनो साबसक्राइब खालामहर अननाय दंबा अननानै Anda selam dukanya dulu kak. Cukakan deh. Aru aglai bula dahusi juga ini bilang kalau nusno. नै मानसिफोरा खुलुमगासिनो दं। एबारसो होननांगोन दा नों दे होनदो हाय लोगोफोर जोंनि हाग्रा जायगानि फुजा बावनायखौ माबायदि नुदों मोजां नुदोंना मोजां नुगोन देखायगासिनो दङ नै नायलांबाय थादो दाना फारि फारि देखायगासिनो नै जोंना बिमा लोखि राननायखौ देरै लादो लारि लारि
लाबोबाय दाना जोंना लोखि रानगासिनो नै लोगोफोर नायलांबाय थादो। नै गावबागाव थांगासिनो दङ लोखि लानानै रायलायनो मोनानो लोगोफोर जाय रायलायो बेहा लखियानो थालांबाय। Abu होमब्लाबो दाराजेलै आंबो बिदा लानोसै लामाया गेटबो गैला नालाय जोंना बेबो गैलाब्ला nung रायज्लायाबानो जाबाय आरो साखोनो बागदलांदों आंबो Araw kung ano yun, iba na arlay di pra, ano yun, iba ka na mabar-mabar na.